everyone, once again welcome back to my channel. GB vlogaव नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे हैप्पी दिवाली। दिनै दिवालीनि समावहाय आङो आंनि GB vlog फेमिलिफोरनि थाखाय स्पेशल अफार लाबोनो सानदों। गाराङाबो जाया नै जोबोद गगा मोनदों बोथोर सोलायनायनि। Diwali is going on something special for my all families. दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर, अब्लासो नोंथांमोना प्रश्नखौ मोजां मिथिगोन आरो प्रश्नखौ मोजाङै मिथिबासो एन्सारखौ होनो हागोन, अब्लासो अफार सामथिं स्पेशलनि ओंथिया थागोन। दा आङो आंनि GB ब्लग फेमिलिफोरनावहाय 2 कुइसन्स मोननै सोंथि सोंनो नागिरदों। Only 2 questions. Per question 500 rupees prize money. मोनसेयाव 500 रां, मोननैजों 1000 होनाय जागोन। दा बाथ्राया जाहैबाय प्रश्नआ मा बियो फैयो। अब्ला मोजाङै खोनासंदो आंनि आंगोनि लोगोफोर। गिबि प्रश्नखौ आङो बुंनो नागिरदों आरो दा बेनि सिगां आङो माखासे बे मोनसे प्रश्न अवार्ड होनायनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेशन्सखौ आङो फोरमायग्रोनो सानदों। जे नोङो जेब्ला कुइसनखौ मोजाङै खोनासंनानै लानानै फरायनानै, आङो लास्टावहाय स्क्रिनावबो होनो हागौ, जे होआबाबो खोथाजों बुंनायाबो जाबाय आरो मानगोनां लोगोफोर। दा जे प्रश्नखौ नोङो खोनासंनानै एन्सार होयोब्ला सासे मोनसे ब्लगआ चेनेला 3 times, only 3 times, he will get only 3 times चान्स मोनगोन। खेबथामल' चान्स मोनगोन। खेबथामावबो जुदि बेनि एन्सारा जुदि रं जायोब्ला बेहा बे गेम बा मोनसे बे स्पेशल अफारनिफ्राय आउट जाथ'बाय। दा बेनि थाखाय साननो टाइमा जागोन 5 days. I will give you 5 days. बेखौ साननो थाखाय आङो एन्सारखौ होनो थाखाय सानबा दिन होगोन। सानबानि उनावहाय आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायहरफिनगोन सोर मोनखो सोर मोनदिया। आरो बे एन्सारखौ नोंथांमोना कुइसन नाम्बार 1 नि एन्सार होनानै लिरहरबानो जाबाय। आरो 2 निबा कुइसन नाम्बार 2 एन्सार होदो मा बेखौल' लिरहरदो। कमेन्टआव आङो खेबथामसिमखौ येस न'खौ होनबाय थागोन, बबे जादों बबे जायाखै। सोरनाबा जुदि कारेक्ट जाबायबा आङो बेखौ डाइरेक्ट एकाउन्ट नाम्बार बिहरबाय, आं बेनो फैसाखौ सोना होगोन आरो फैसा सोनायखौबो आं भिडिअ खालामनाय जागोन। मानगोनां लोगोफोर, रावबोथ' 500 रुपिसनि थाखाय लब जानानै बेखौ एन्सार कुइसनखौ होआ आरो रावबो बे भिडिअनि थाखाय रावबो हामफ्ला सिफ्ला जालायनानै रावबो बेखौ नाया। जास्ट आंनि बुंनाया जाहैबाय नोंथांमोनजों आङो एन्टारटेनमेन्ट खालामनो लुबैनाय। जास्ट दिवालीबो स्पेशल अफारबो बिदिनो फेमिलि नालाय, कज वी आर अल आर फेमिलि। जों गासिबो मोनसे फेमिलि जोब। बेखायनो बे आयदाखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। नोंथांमोना आयदाखौ
ब्लगखौ इन्जय खालामलांदो। दा सेथि प्रश्नआनो जाबाय रिमेम्बार डेट वान, गोसोआव लादो लोगोफोर, बे मासे सैमा फाग्लाया सासे उन्दै गथ' लांथिया थानायखौ जोबोद अरदों। दा उन्दैया सैमा फाग्लाजों अरजासेयावबो, सैमा फाग्लाया अरबाय खिन्थु मोदोम उदै गासिबो बिखुं अरजोब्बाय, खिन्थु गथ'आ सैमा फाग्लाजों अरजासेयावबो बियो गियाखै, गाबाखै। गाबनाय आरो गिनायनि अनगायै, इनस्टेड अफ डेट, गाबनाय आरो गिनायनि अनगायै मानगोनां लोगोफोर, बे गथ'आ सैमा फाग्ला अरजासेयावबो जोबोद मिनिदोंसो, जोबोद मिनिदों। दा आंनि कुइसना बेनो, माइ कुइसन इज डेट, जे गथ'आ मानो सैमा फाग्ला अरजासेयावबो जोबोद मिनिखो? दा नोंथांमोना बेखौ एन्सार होनांगौ, मानो? दा नाउ सेकेन्ड नाम्बार कुइसन इज डेट। दा सेकेन्ड नाम्बार कुइसना बेनो, नैथिखौबो आङो होनबावसै, रेडि जादो माय डियर फ्रेन्ड्स, आर इउ रेडि? दे होनब्ला आङो बुंनोसै। 2 नाम्बार कुइसना जाहैबाय, मासे दाउखाया सासे सुबुंनि खर' सिदा बानानै दं मोनसे दालायाव, आरो बे दालायाव जेबो नांथाग्रा गैया, आरो बे सासे सुबुंजोंबो रावबो गैफाया, आरो बिनि खाथियावबो नांथाग्रा बुस्थु जेबो गैया। क्लियार पिक्सार, इट इज द क्लियार पिक्सार। दा बेवहाय बे मानसिनि खर' सिदा दाउखाया खिनानै हरबाय, खिन्थु जेबो गैसेयावबो, जेबो नांथा नुंथा जेबो गैसेयावबो, आरो बे सुबुङा जेबो आन्दाज गैसेयावबो दाउखा खिनाया बे सुबुंनि माथायाव नाङाखिसै। दा आंनि सोंनाया बेनो जे दाउखाया खिहरसेयावबो बे सुबुंनि माथायाव मानो खिया नाङाखै बायदिफोर? मानो नाङाखै मानगोनां आंनि फेमिलि लोगोफोर? दा बेखौ नोंथांमोना सानबानि उइदिन 5 days होलांबानो जाबाय। 3 times you will get the chance, चान्सखौ नोंथांमोना खेबथाम मोनगोन। दा मोजाङै होदो, जास्ट एन्साराबो कुइसनाबो जास्ट पानि टाइप, एन्टारटेनमेन्ट नालाय दिपलि थांद्रायनाङा। दा आंनि कुइसना बेनो, एन्सारखौ आङो नोंथांमोननिफ्राय नेनानै थाबाय। दा आं मोनसे आर'जबाव मानगोनां एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड चेनेलनि बिगोमा जय बांग्ला गुरु नालि बिथां, दा बिथाङाथ' बेनि एन्सारखौ हाखागोन आंहा आसा दं, आरो हायोब्ला बिथांनि थाखाय माखासे स्पेसियेलसिन जाबावगोन बियो। बे आलदा आरो बेखौ रायज्लायजाला। दा लाथाव बाहाय नेनानै थाबाय। आइ एम वेटिं इउर एन्सार। अके, थेंक इउ।